मा नोंथाङा खोनाफेरदों नामा खननैनि थाखाय जिसु ख्रीष्टआ बे बुहुमाव फैफिनगोन होननाय बाथ्राखौ? नोंथांखौ आईबी गस्पेल मिनिस्ट्रियाव दिनै खनसेबाव बरायनानै लाबाय। लोगोसे आईबी गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दङ। आंबो दिनै मोजाङैनो दं इसोरनि अननायाव, आरो जों बेबायदिनो थाबाय थागोन होननानै आङो मिजिंथियो। 2000 बोसोर सिगां जिसु ख्रीष्टआ जोंनि बे बुहुमाव मानसि महरै जोनोम जानानै बियो फैनानै थांखांबाय। बे 2000 बोसोर सिगां फैनाय जिसु ख्रीष्टआनो सासे इसोरनि बिसा हौवामोन, आरो बे इसोरनि बिसा हौवा जिसु ख्रीष्टआ 2000 बोसोरनि सिगां फैनानै बे बुहुमाव मानसिफोरनि थाखाय गावनि जिउखौ क्रुस दंफां सायाव बुलि होफैदोंमोन, आरो बे बुलि होनायजोंनो साफ्रोमबो बुहुमनि मानसिफोरखौ पापनिफ्राय बासायदोंमोन। जायहा बेखौ आंनि बासायगिरि हिसाबै फोथायो, बे मानसिया पापनिफ्राय गनायनि राहा लामाखौ जिसु ख्रीष्टनि बुलिनि गेजेरजों मोननो हायो। मा नोंथाङा बे बाथ्राखौ माब्लाबा खोनाफेरबाय नामा? जिसु ख्रीष्टआ आरोबाव खननैनि थाखाय बे बुहुमाव फैफिनगोन होननाय बाथ्राखौ खोनायाखैब्ला नोंथांनि थाखाय बे बाथ्राया गोदान बाथ्रा जागोन, आरो नोंथाङा बे बाथ्राखौ फोथायनो हानाय नङा। थैनानै थांखांनाय मानसिया माबोरै बे बुहुमाव फैफिनबावनांगौ जाखो होननानै नोंथाङा सानगोन, आरो जाय बे बाथ्राखौ बुंदों बेखौ नोंथाङा हयथ' जाम्बा जाम्बा होननानैबो साननोबो हागौ, जाम्बा जाम्बा बाथ्रा बुङो होननानैबो साननोबो हागौ। नाथाय बे बाथ्राया सैथो बाथ्रा, बियो नंखाय नङा। बियो खननैनि थाखाय जिसु ख्रीष्टआ बे बुहुमाव फैफिनथारगोन, बियो सैथो बाथ्रा। बेखौ नोंथाङा फोथायनो आरो आं फोथायनो गोब्राब मोनदोंब्लाबो बियो एकदम सैथो बाथ्रा। बियो बाइबेलाव रोखा रोखा लिरनाय दङ। नाथाय जोंनि मिथिनांगौ बाथ्राया जाहैबाय बे जिसु ख्रीष्टआ माब्ला फैफिनगोन, आरो फैफिननानै बियो मा खालामगोन, मा थांखि लानानै जिसु ख्रीष्टआ बे बुहुमाव फैफिनगोन। अब्ला जिसुआ नैथि खेबनि थाखाय बे बुहुमाव माब्ला फैगोन? जोङो बे बाथ्राखौ गोथार बाइबेलाव जोङो फरायनानै नायनि। बेहाय बुंदों जाहैबाय मार्कुसनि 13:32 बुंदों, आन्थाय बे बोथोर एबा बे मुगाखौ रावबो मिथिया, नख्रांनि आरखफ्राबो मिथिया, बिसा हौवायाबो मिथिया, बिफायाल' मिथिगौ। बेबायदि रोखा लिरदों जे बे मुगाखौ रावबो मिथिया जाहैबाय बिफा इसोर, जिसु ख्रीष्टखौ बे बुहुमाव थिनहरग्रा सोरगोनि बिफा इसोराल' मिथिगौ। आरखफ्राबो मिथिबावा जाहैबाय, जिसु ख्रीष्टआबो बेखौ मिथिया, बिफा इसोराल' मिथिगौ। बेनिखायनो बे बाथ्राखौ रावबो मिथिया। बियो हरखाबसो फैगोन, बियो सिखाव बायदि फैगोन होननानै बुंदों। सिखाव बायदि बियो फैगोन, सिखाव बायदि फैगोन। बेनिखायनो सिखाव बायदि फैगोनब्ला जोङो बिनि फैनायखौ जोङो एकदम बे बुहुमाव मा जानानै थाग थियारि जानानै नेनानै थानांगोन। सिखाव बायदि फैयोब्ला, जुदि जों मिथिस्लाबै बियो फैयोब्ला जोङो बिजों थांफानो हानाय नङा। बेनिखायनो जोङो सिखाव बायदि फैनायखौ जोङो जाहाथे मिथि मोनो, बिनि थाखाय जोङो जिसु ख्रीष्टखौ फोथायनानै जोङो गोख्रों जानानै, जोङो फोथायनायाव गोख्रों जानानै अरायसम जोङो रेडि जोङो थानानै जिसु ख्रीष्टखौ जोङो लोगो हमनांगोन, आरो जोङो जिसु ख्रीष्टजों जोङो थांफानो नांगोन। होमब्लासो जोङो बासायजानायखौ मोननो हागोन। बे मुगाखौ जों रावबो मिथिया, जिसु ख्रीष्टआबो मिथिया, आरफोराबो मिथिया, बिफा इसोराल' मिथिगौ होननानै बुंदों। बियो बेनिखायनो स्रोदैसो फैगोन। दा स्रोदै फैगोनखौ जोङो माबायदि थायोब्ला जोङो लोगो हमनो हागोन? जे जोङो जेब्लायबो रेडि जोङो थायोब्ला, जिसु ख्रीष्टखौ जोङो रेडि फोथायनानै थानानै, जोङो बे संसाराव थानाय समाव जिसु ख्रीष्टखौ फोथायनायाव जोङो अरायसम रेडि साखाफारा जों जाखाना थायोब्लासो जिसु ख्रीष्टनि नैथि फैनायखौ जोङो लोगो मोनगोन, आरो जों जिसु ख्रीष्टजों थांफानो हागोन। बे जिसु ख्रीष्टनि फैनाय मुगाखौ रावबो मिथिया। बियो सिखाव बायदि फैगोन, स्रोदै बियो फैगोन। बिखौ आरफोराबो मिथिया, जिसु ख्रीष्टआ गावबो मिथिया, बिफा इसोरासो मिथिगौ। हरखाबै बिफा इसोरा बेखौ थिनहरगोन। नाथाय गुबुन साइडखै मोननैसो मिथिनो हानायनि जोंनो लामा होदों। जाय मिथिनो हानाय लामाजों जोङो साखाफारा जों जानानै थानो हागोन। आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनथाम साइन, जिसु ख्रीष्टआ बे बुहुमाव फैफिनगोना खाथि जानायनि मोनथाम साइन एबा सिन नोंथांमोननो बाइबेलनिफ्राय दिन्थिनानै होनो नागिरदों। नाम्बार 1 साइनानो जाहैबाय, बेहाय लिरदों माथाइनि 24:7 काउन्ट्रिज उइल फाइट इच आदार होनदों। काउन्ट्रिज उइल फाइट इच आदार, हादरा गावजों गाव दावहा नांज्लायगोन। आरो बिनि उनाव लिरबावदों
Kingdoms will attack one another. रायजोफ्रा गाव रायजोजों गावजों गाव एटाक खालामलायगोन होननानै बुंदों। बे जाहैबाय मोनसे साइन। हादरा हादरजों गावजों गाव दावहा सोलिगोन आरो रायजोफ्रा रायजोनि जिङा गसंनानै दावहा नांज्लायगोन। बे जाहैबाय मोनसे साइन। दा जोङो मिथिनो हागौ काउन्ट्रिज जोंनि हादराव माबायदि दावहा जादों। इजराइल आरो फिलिस्टाइनजों दावहा जादों। इजराइलजों माखासे लोगो जादों, माखासे गुबुन गुबुन हादरफ्रा लोगो जादों। फिलिस्टाइनजों माखासे गुबुन गुबुन हादरफ्रा लोगो नांनानै दावहा जागासिनो दङ। नोंथांमोनहा निश्चय बेखौ नुनो मोनदों। अब्ला जिसु ख्रिस्टनि फैगोना खाथि जाथारबाय होननानै जोङो सेकेन्ड कामिंआ जिसु ख्रिस्टनि नैथि फैगोना खाथि जाथारबाय होननानै जोङो बेनि गेजेरजों मिथिनो मोनो जे बियो जाहैबाय मोनसे जिसु ख्रिस्टनि नैथि फैफिननायनि खाथि खाथि जानायनि बियो मोनसे सिन एबा साइन। आरो जोङो गुबुन मोनसे साइनखौ जोङो फरायनानै नायनि। बेहाय बुंदों जाहैबाय there will be famines and earthquakes everywhere होननानै बुंदों। there will be famines and earthquakes everywhere माने बेवहाय बुंदों जे 7नि उनाव उननि सारियाव जों फरायब्लाथाय बेखौ मोननो हायो जे there will be famines माने जेरावबो जाहैबाय मोरोन जागोन, फाहामनो हायै बेमार जागोन होननानै बुंदों। फाहामनो हायै बेमार, फेमाइन्स माने मोरोन होननानै जोङो बर' रावाव बुंनो हायो। फाहामनो हायै मेडिसिन गैयै बेमार जागोन होननानै बुंदों। आरो बिनि उनाव मा बुंदों आर्थक्वेक्स होननानै बुंदों, माने बांग्रिं जागोन होननानै बुंदों। जे मोननै पइन्ट आं नोंथांमोननो दिन्थिबाय जे बेमार जागोन, फाहामनो हायै बेमार आरो आर्थक्वेक्स जागोन होननानै बुंदों एबा बांग्रिं जागोन होननानै बुंदों। दायो जोङो नायदो जोंनि बुहुमाव बुहुम नाङैनो बेमार जागासिनो दङ। मेडिसिन बिनि ओंखाराखै। दायो जोङो भेक्सिन लादों, नाथाय भेक्सिन लानायनि उनावबो जोङो खोनानो मोनदों निउसफोराव जे भेक्सिन लाखांनायनि उनाव आरोबाव पजिटिभ मोनबावदों होननानै। नो देयर इज नो मेडिसिन, देयर इज नो मेडिसिन। जोङो भेक्सिन लानो हागौ, नाथाय बे भेक्सिना जोंनि थाखाय खामानियाव फैयाबो जानो हागौ। मानोना बियो मोरोन जे बाइबेलाव बियो लिरजानाय रोखा रोखा दङ। दा बियो जानो नांथारगौ मानि थाखाय जे जिसु ख्रिस्टनि नैथि फैगोननि खाथि खाथि जानायनि थाखाय बेखौ सिन हिसाबै, साइन हिसाबै जों सुबुं माहारिनो मिथिनो हानाय बायदि मोनसे इसारा होदों। बेनिखायनो बेखौ जोङो नायोब्ला नुबाय जे जिसु ख्रिस्टनि नैथि फैगोना खाथि खाथि जाथारबाय होननानै जोङो बेनिफ्राय रोखायै मिथिनो हायो। बेनिखायनो जोङो जिसु ख्रिस्टखौ फोथायनायाव जोङो सांग्रां आरो थियारि जानानै जोङो फोथायाब्ला जोङो नोरोग रायजोनि थाखाय जोंनि जिबनखौ होनो नांगोन। नङाब्ला गुबुन फारसेखै जोङो रेडि जायोब्ला जों सोरगो रायजोआव थांनो हागोन आरो जिसु ख्रिस्टनि नैथि फैफिनगोनाव फैनाय समाव जोङो जिसु ख्रिस्टजों जोङो थांफानो हागोन। आरो गुबुन मोनसे साइन आं नोंथांमोननो दिन्थिबावनो नागिरदों। एन्ड दिस गुड निउज एबाउट द किंडम विल बी प्रिच्ड थ्रु ऑल द वर्ल्ड फॉर विटनेस टू ऑल मैनकाइंड एंड देन द एंड विल कम होननानै बुंदों। एन्ड दिस गुड निउज एबा इसोरनि बाथ्राया एबाउट द किंडम, इसोरनि रायजोनि बागै विल बी प्रिच्ड, फोसावजागोन, खोन्थाजागोन थ्रु ऑल द वर्ल्ड, बुहुमनि गेजेरावनो, बुहुमावनो, फर ए विटनेस टू ऑल मैनकाइंड एंड देन द एंड विल कम होननानै बुंदों। इंलिश राव रोखायै लिरदों जे बे बुहुमनि सोरगिदिं जेरावबो इसोरनि बाथ्राया, जिसु ख्रिस्टनि बाथ्राया जेब्ला समाव फोसाव जाजोबगोन, खोन्था जाजोबगोन, अब्लानो बुहुमनि जोबनाया जागोन होननानै बुंदों। दा जों मिथिबाय जे जिसु ख्रिस्टनि नैथि फैगोना बेवहायनो जागोन। जेब्ला जिसु ख्रिस्टनि नैथि फैगोना जागोन अब्ला फोजोबस्रांनायनि थाखाय बियो फैगोन। सोरखौ फोजोबस्रांगोन? पापीफोरखौ बियो फोजोबस्रांगोन। बेनिखायनो बुहुमनि जोबनायाबो बेयावनो जागोन होननानै बुंदों। बुहुमनि जोबनायाबो बेयावनो जागोन, मानसिफोरनि जोबनायाबो बेयावनो जागोन होननानै बुंदों। माबोरैहाय जोबगोन? जे गोथारफोरा सोरगो रायजोआव थांगोन आरो पापीफ्रा बिसोरो जोबस्रांनांगोन, बिसोरो फोजोबस्रांजागोन होननानै बुंदों। माब्ला? जे मोननै साइनखौ आं सिगाङाव खिथाखांबाय, नाथाय जोबथा साइन, मोनथाम साइन आं खिथागोन होननानै बुंदोंमोन। मोनथाम साइनाव नै जोबथा, बे जोबथाया जाहैबाय जे जिसु ख्रिस्टनि बाथ्राया, इसोरनि बाथ्राया बुहुम नाङैनो खोन्थाजोबजागोन। जेब्ला खोन्थाजोबजागोन अब्लानो जिसु ख्रिस्टनि नैथि फैगोना जागोन आरो बे बुहुमनि जोबस्रांनाया, मानसिफोरनि जोबस्रांनाया जागोन होननानै जोङो बाइबेलाव रोखा रोखायै दायो फरायनानै जों मोननो हाबाय।
इंराजि रावै जोङो फरायदों नाथाय बर' रावाव नोंथांमोना फरायब्लाबो बर' रावनि बाइबेलाव फरायब्लाबो नोंथांमोना मोननो हागोन। दा आसल बाथ्राया जाहैबाय जे जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राया इसोरनि बाथ्राया बुहुमनाङैनो खोन्थाजागोन ना जायाखै नोंथांमोना एसे साननानै नायदो। माबोरैहाय साननानै नायनो? दिनैहाय जोङो ससियेल मिडिया जोंहा गोबां दङ, फेसबुक दङ, जोंहा वाट्सएप दङ, जोंहा इउटुब दङ, जोंहा इन्स्टाग्राम दङ, गुबुन गुबुन जोंहा फेसबुक बेबायदिनो गुबुन गुबुन ससियेल मिडिया दङ, निउस चेनेलफोर दङ। नाथाय निउस चेनेलनि गेजेरजों, इउटुबनि गेजेरजों, बेबायदिनो गुबुन गुबुन ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों इसोरनि बाथ्राखौ खोन्थाग्राफ्रा दिनै खोन्थागासिनो दङ। सोरबाया ससियेल मिडिया नङाब्लाबो फिजिकेलि बेराय गिदिं इसोरनि बाथ्राखौ, बाइबेलनि बाथ्राखौ खोन्थागासिनो दङ। बासायजानायनि खोथाखौ खोन्थागासिनो दङ। जिसु ख्रिस्ट'आ जों मानसि माहारिनि थाखाय क्रुसाव थैदों। जिसु ख्रिस्ट'खौ फोथायब्ला जोङो पापनिफ्राय गनायनि राहा लामाखौ मोनगोन। जेब्ला पापनिफ्राय गनायनि राहा लामाखौ नोंथाङा मोनगोन अब्ला सोरगो रायजोआव नोंथाङा थांनो हागोन। बे बाथ्राखौ बुहुम नाङैनो खोन्थागासिनो दङ। नाथाय रावबो खोन्थाजाग्राफ्रा मेक्सिमाम मानसियानो फोथाया आरो बेखौ नाजावनो हाया, बेखौ फोथायनो हाया, नंगौ होननानै एक्सेप्ट खालामनो हाया। दिनैहाय रावबो बेबायदि नाजावनो हाया। नाथाय खोन्थाजाबाय, अब्लाबो खोन्थाजाबाय। नाजावैया बे बेलेग खोथा। अब्लाबो जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राया, बासायजानाय खोथाया, इसोरनि बाथ्राया, बाइबेलनि बाथ्राया बियो बुहुमनाङैनो खोन्थाजागासिनो दङ। दिनै मिथियाखै होननानै बुङोब्ला जाम्बा जाम्बिफोरा साफा सानै जानो हागौ मिथियाखै, जायफ्रा फरायनो रोङा, जायफ्रा मिडियानि बाथ्राखौ मोजाङै बुजिनो हाया, जायफ्रा बेबायदिनो ससियेल मिडिया नायनायनि मोनसे राहा लामा गैया, बिथांमोना हयथ' मिथिया जानो हागौ जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राखौ। अब्लाबो बिथांमोननि फिसा फिसौआ दिनै गोरों जाबोनायखाय बिथांमोननि आखायाव दिनै स्मार्टफन, बेबायदिनो गुबुन लेपटप, बेबायदिनो गुबुन गुबुन मिथिनो हानायनि राहा लामाया दंसै। दा बेखौ बिथांमोननि फिसा फिसौफ्रा गावनि बिमा बिफा, बिबैफोरनो, बोराय बैसोनि मानसिफोरनो हयथ' खिथाबाय जानो हागौ। नाथाय दिनै मिथियाखै होननानै बुङोब्ला इसेल' सासे सानै मानसिया मिथियाखैसै। बेनिखायनो बिसोरबो मिथिनो थाखाय गोबाव सम नांला, खम समनि गेजेरावनो बिथांमोनाबो मिथिजोबसिगोन। जेब्ला मिथिजोबो अब्लानो जोंनि जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैगोना जागोन। बेनिखायनो जों मिथिबाय जे बुहुमनाङैनो मिडियानि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राया, बाइबेलनि बाथ्राया, बासायजानायनि खोथाया बुहुमनाङैनो खोन्थाजाबाय। बेनिखायनो नैथि फैगोना, जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैगोना गोबाव सम गैला लोगोफोर। नोंथाङा बे समावनो गावखौ गाव साखा-फारा जानानै जुदि लाखिनो हायाखैब्ला नोंथाङा नोरोग रायजोआव थालांगोना नोंथांनि खाथियावसै। नोरोग रायजोआव थालांगोना नोंथांनि खाथियावसै। बेनिखायनो दिनैनो समा नोंथाङा इसोरखौ, जिसु ख्रिस्ट'खौ गावनि बासायगिरि होननानै गावनि गाज्रि खामानिफोरखौ नागारनानै बिनि खाथियाव फैनाया दानो सम। नङाब्ला नोंथाङा गाबोननो जुदि जिसु ख्रिस्ट'आ फैफिनोब्ला नोंथाङा गालांनानै थालांनांगोन। नोंथाङा जिसु ख्रिस्ट'जों गालांजागोन आरो नोंथाङा सोरगो रायजोखौ लाब खालामनो हानाय नङा। नोंथाङा नोरोग रायजोखौसो नोंथाङा लाब खालामगोन। आङो दिनै गोबाव सम इसोरनि बाथ्राखौ लाबोनो सानासै। दिनै बेखिनिखौनो सुंद'यै इसोरनि बाथ्राखौ लाबोबाय। नोंथांमोना, आं सानो, आंनि बे इसोरनि बाथ्रा होनाय मेसेजखौ नायनानै गावखौनो गाव साखा-फारा जानानै थानो हागोन आरो आंबो साखा-फारा जानानै थानो हागोन। जोङो बयखौबो इसोरा बोर होफ्लायथोंसै, इसोरा साफ्रोमखौबो बोर होफ्लायथोंसै आरो बिनि बोरजोंनो जोङो इसोरखौ फोथायनानै जोङो बिनि नैथि फैगोनखौ नेनानै थाबाय थानो हाथोंसै। प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङै नोंथांमोन बयनिसिमबो हामलायनाय जासिहरबाय। जोबथारनायाव खावलायबाय, नोंथांमोना I.B.Gospel मिनिस्ट्रि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै लादो, जाहाथे आंनि गोदान गोदान इसोरनि गाहाम बाथ्रा होनाया नोंथांनिसिम गोख्रैनो सहैयो। जिसुनि मुङै आमेन। खुलुमबाय।